नोगोद अखा नोगोद लोगोफोर आंनि गोसो गोरबोआव खुलुमनायखौ जासिहरबाय बे मैदानसिम ओमफ्राय आसा खालामो आंनि भिडिअखौ बयबो नायगोन ओमफ्राय मा होनो बेखौ साबस्क्राइब खालामगोन साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै आरोना ओमफ्राय सापर्ट खालामदो आं बिदिनो भिडिअ नै मादै न'आवनो नुयो बिदिनो भिडिअ मोजां मोजां लाबोनो नाजागोन माने गारि मिनिनायालाय दायो अखा हागासिनो दं आरोना लोगो अखा मैदा नांग्राया बेसो आरोना बियार बथल बियार ओमफ्राय लोगोफोरा खननो जाहोन नाङा बियार बथलजोंसो लानानै जायो होनाङा गामिनि मानसि नालाय जालाबायो गामिनि मानसिफ्राथ' सिगां मावखायो ओंखायनो बथल खायो मादै न'आवनो नुदों मादैया माने माबा साननाया सानना खरसाना खरसिनो बेखौ ओमफ्राय गाङलिया मानसि नालाय गामि एरियानि सिख्ला जाहैबाय ओमफ्राय बिराद निउ स्टाइल आरोना बियो मोनसे दा लोगोफोर नायलांगोन होननानै आसा खालामो बयखौबो नायलांबाय थादों बोरै बानायो निउ स्टाइल आरोना बियो आं बोरै बानायो देखायनो आरोना थावनियाथ' बिदि जाया जोंनालाय जालाबायना जाबानो बिदिल'सो बुंलाङो नालाय बोरै बानायनाय दे बियार बथलावसो मोजां लायनो बाबाय बै न'आव थांनानै एसे गोजान नालाय जानाय नङा ओमफ्राय अखा हादों नालाय बिराद बारदों आरोना आङो खमाया जाबाय होननानै लोगोफोर बिराद दुखु मोनो आरोना ओमफ्राय बिराद स्टाइल बानायनो नागिरो आरोना बिसोरनो अखा हादों नालाय जिब जुनार थांबाय थादों बाराथ' जिब जुनार थांनाय थाबायनो बायो ना अखाबाथाय आया स्टाइल बावसो नालाय न्यू स्टाइल ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा ओमफ्राय लोगोफोर आं दा दसे उनाव देखायसिगोन आरोना बेखौ आं नानानै लाग्रोनोसै बानायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय आं जानायखौ देखायसिगोन आरोना नायलांबाय थादो लोगोफोर आं बानायनानै लाग्रोनि अखाबो हादों बारा मुलुग फाइनालि लोगोफोर आङो दायो मोनखांबाय आरोना संखांबाय मा संदों आं नायलांदो नै मा दं ओरैजा नै बियो मुदुफुल खारै माने आङो उदैया एसे प्रब्लेम दं नालाय आंना ओंखायनो खारै मोजां मोनो आरोना बेखौ आं दिनै खारैनि संसिगोन मुदुफुल खारैजों ना गोरान आरो ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थादों आं दायो जानोसै आरोना अखाया नै माने बियो नाफाम बाथोन बे साखनि माने बाथोन दे बिराद गोथाव मोनो नाफाम बाथोन ओमफ्राय बारा जाया आरोना सोलानोल' आन्थारदों ओमफ्राय जानो लोगोफोर माने आङो गाजरखौ बिराद मोजां मोनो आरोना जानो ओमफ्राय मैया लाबोदोंमोन बिराद बुरजानो मोननै जाखांबाय आं जाला माला खालामो भिडिअआ बेसेबां नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनफिनसिगोन बाय बाय लोगोफोर बिदिनो नायबाय था जोबजासिम दे लोगोफोर लाभ इउ